Malah malah apa yang legal pengkele? Mane tikso आंबो थांगोनबा थांगोन खा आरोना लोगोफोर गुड इभिनिं लोगोफोर दा धमधमायाव दं आरोना ओमफ्राय दा ओरैबायदि मोनाबाय माने बेरायै लास्टआव धमधमायाव फैबाय आरोना ओरैबायदि जस दाहाय सेंग्राफ्रा ओरैबायदि साफैगासिनो बेनो आरोना धमधमा ग्रासलेन्डनि भिउआ अ लागो फंबाय लागो साफ्रे लागो फंबाय साफ्रे बरिया पुरा जस फंबाया लागो so guys ओरैबायदि मानसिमोन आरो सारा नोंथांमोना फै भिउ बिराद बर'आ दिनै गार्लफ्रेन्ड लाबोदों आरोना एसे बर'आ गार्लफ्रेन्ड so लोगोफोर बर'आ माला फथायखौ मिथिया आरोना गार्लफ्रेन्डखौ आं एसे देखायनो दे लोगोफोरा ओमफ्राय दा नोंथांमोना बर'नि गार्लफ्रेन्ड नायनो हागोन आङो बिथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो थेंक इउ होयो मोजां हान्थिनो हायो आरोना so लोगोफोर बिनि बर'नि गार्लफ्रेन्डखौनो देखायनो आङो दुफायबाय ब्र' थांलाय खानायखौबो एसे देखायनो आं एसे उनसि देखायगोन आं ओरै सोङोब्रा गार्लफ्रेन्डजों रायज्लायबायसो मोजां गाज्रि माबे दिनैथ' थांगोन थाङा जि रागा जोंबाय दिनैबो माने tikso आंबो थांगोनबा थांगोन खा आरोना थांगोनबा थांगोन खा आंनिया थांगोन थाङा माला जि भेजाल होयो माला फथाय नोंलाय गार्लफ्रेन्डखौलाय आंनिया माला फथायनाय बोसोरबाय है दुइ बोसोर नङा मोजां बुं 2 मास माला फथायखौ जेबो नङा आं बिराद थेंक इउ होनना बुङो आरो हेल्पबो खालामगोन नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरोना बर'आबो इउटुब चेनेल दामानि रानिं जागासिनो दङ ओइ इन्स्टाग्रामा ना बेसे थांगोनलाय भिउआ दामानि बहुत थांबाय 20,000 बारबाय दाना लोगोफोर भिउआनो फैला बेखायनो आं बर'आ बुंबाय गार्लफ्रेन्डबो माने गोसो थोबाय आरो दा गार्लफ्रेन्डबो माने ब्लग बानायनो थागोन होनना बुंदों आरोना अब्लासो माने माथो आजिखालि बिदि गार्लफ्रेन्ड देखायबासो माने भिउ नायो आरो जों गाज्रि बेबायदि मा होनना बुङो लोगोफोर भाइराल माबा जानाय बेफोरखौ जोङो मालाबा कन्टेन्ट लाबोबा दा जोंहा नै मालाबा लाबोनोबो हागौ खिन्थु उफाय गैया भिउ फैयाबा दा ब्र'जों गार्लफ्रेन्डजों नै बोरै समायखायो खासि माथो नालाय मा खबर मोजां बेसेबां फरायनो खोनाब्रा सेकेन्ड बेसेबां नंगौ जियानो जा कलेज फरायो लाजिदों होमबाबो आं बारा मोजां देखाया लोगोफोर सेकेन्ड अ माइबो होनना थाखाय माइबा खोनादों ना गाइस ओरैबायदि मानसि नोंथांमोना सानाव फैयोब्ला फाग्ला जागोन आरो ओरैबायदि मानसि ट्रेन्डिं जागासिनो आरोना नैबे ग्रासलेन्डआ गाइस अ माय गड धमधमा लोगोफोर ओरैहाय धमधमा ब्रिजनिफ्राय पुरा 3 किल'मिटार फैयो आरोना बाहायनो बर' फंबाय आयै फंबाय मा होनदोंलै अके लोगोफोर थांजोब्बाय आरोना ओइनो जोंना गार्लफ्रेन्डना माने ब्र'नि गार्लफ्रेन्ड अके जेबो नङा आं सापर्ट दं आरोना अके लोगोफोर ओइनो गैबाय फंबाया हिर'खाय जोंना नै टाइगार दखा